दिनै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 41 थान्दै जख'न्थाइ जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांखौ गाहाय आलासि महरै गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै लेंहरनानै लाबाय। दिनैनि हाबाफारियाव फैनानै माबायदि मोनदों नोंथां? दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइ, दा बेवहाय थान्दै जख'न्थायाव बिथांमोना आंखौ लेंहरदों। दा बेयाव थान्दै जख'न्थायाव आं बाहागो लानानै मोजांखौनो मोनदों। बे थान्दै जख'न्थाइजोंनो लोब्बा लाखिनानै रायजो राजा आरो फरायसा, स्पेसियेलि फरायसाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल, फरायसाफोरनि फैगौ मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ लानानै बेखौ लादों। दा बेवहाय बिथांमोना आंखौ लेंहरनानै फंनैसो खोथा बुंनो जि सम होदों बिथांमोनखौ आं गिबियाव साबायखर बावहरदों आरो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम फैगौ 2024 इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो गेदेरफोरनो खुलुमनाय, उन्दैफोरनो अननाय सिबिनायखौ हरग्रोबाय। दा बेवहाय दिनै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा थान्दै जख'न्थाइ लानानै जे फरायसाफोरनि थुलुंगाखांहोनाय हाबाफारि, दा बेखौ लाफादों। दा बेवहायनो फरायसाफोरखौ नोजोर बोनानै माखासे खोथा सावरायनाय जाहैबाय। दिनै फैबाय थानाय जि मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजाद बेफोरखौ माबायदि होनांगौ आरो माबायदि लिरनांगौ आरो फैबाय थानाय समाव जों माबायदि फरायसाया जिउआव जोंनि जिउखौ दैदेनलांनांगौ, दा बेफोरखौ जों रायज्लायनाय जाहैदों। आरो जिहेथु जोंनि सिलेबास, फरायसाफोरनि जे फरायनायनि सिलेबासनि सायाव माखासे खोथाफोरखौ बुंनाय जाबाय आरो बेवहायनो बे खोथाखौबो सरजाबनानै बुंनाय जादों दि दिनै जोङो फरायसा जिउआव जोंनि फरायसाफ्रा एन्ड्रइड मबाइल गोबां बायदिसिना बाहायनानै ससियेल मिडियाफ्राव गोबां गावजों गाव दान्थे बिदान्थे गाज्रि कमेन्ट होनाय, गाज्रि पिक्सार बायदिसिना टिकटक रिल बायदिसिना बानायनायाव माने लिप्त जानानै गोबां गावजों गावनो केस जालायनाय आरो गाज्रि मुं सुलायनाय बेफोरो सोलिबाय थाबोदों। दा बेफोरनिफ्राय आङो जोंनि फरायसालिफोरखौ माने जानगाराव थानो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों, जाहाथे जोङो मेट्रिक आनजादाबो बारा गोबाव गैला आरो हायार सेकेन्डारि आनजादाबो बारा गोबाव गैला। दा बेखायनो फरायनाय समाव नैबे आनजादनि जिखिनि टाइम दंबावो, दा बेखिनियाव फरायनायाव फकास होनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो गुबुन खामानिफोरखौ दोन्थ'नानैबाबो जि खामानि, फरायनायानो जोंनि खामानि हिसाबै खामानिखौ फरायसाफोरखौ मावलांनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। आरो गुबुन मोनसे जाबाय, दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा माने बारानिफ्राय बारा जोङो आफादफोरा खावलायबोगासिनो दङ, ड्राग्स जानाय, निसा जानाय बे बारानिफ्राय बारा जाबोबाय थादों। दा बेखौबो आं बिथांमोनखौ खावलायदों, जाहाथे जाय फंबाय बिनानावमोनहा दिनै एसे सोलोंहांदों बिथांमोनखौबो बै हाबाफारि माबानिफ्राय ड्राग्स जानाय, निसा जानाय आरो बायदिसिना खामानिफ्राय, समाज बेरेखा हाबानिफ्राय जानगाराव थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बर' समाजा दासिमबो जों नैबे निसा जानायनिफ्राय जों मुक्त जानो हायाखै आरो गुबुनखौनो गुबुन जाथिजों रेफारेन्स माबानानै रुजुनानै नायोब्ला जों दिनै नुनो मोन्दों जोंनि बर' जाथियावसो बांसिन ड्राग्स जानाय आरो भां सोबनाय आरो गुबुन गुबुन समाज बेरेखा गाज्रि हाबा मावनाया बे सोमजिबाय थादों आरो बारानिफ्राय बारा जाबोबाय थानायखौ नुदों। दा बेवहाय आङो बिमा बिफाखौ खावलायदों, जाहाथे बैयाव जोंनि बिमा बिफा आरो गारजेन जोंनि गोरों गोरा बिथांमोनाबो गोख्रोङै नोजोर होनांगोन, बिथांमोनखौ खावलायदों। आरो नैबे मेट्रिक आनजादनि जि सम दङ, दा बेवहाय जोंनि गारजेन बिथांमोनखौबो एसे टाइम होनानै गावनि गथायफोरखौ मोजाङै नोजोर होनानै जाहाथे मोजां पास खालामनो हानाय बायदि फरायनायनि बेब'स्था होनो थाखाय आं गारजेन बिथांमोनखौ खावलायदों। आरो दिनै नोंथांमोननि निउस मिडिया एबा चेनेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ गासिबो जोंनि बर' फरायसा बिथांमोनखौ दिनै हामलायथि बावहरगोन, जाहाथे जाय फंबाय बिनानावमोनहा मेट्रिक आनजाद लिरगोन, जाय हायार सेकेन्डारि लिरगोन, जाहाथे आनजादखौ मोजाङै फरायनानै मोजाङै लिरनो हाथों आरो मोजां नाम्बार लानानै मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिसार जानो हाथों आरो मोजां कलेजाव मुं लागायनो हाथों आरो गावनि फिउचारखौ मोजाङै दालांनो हाथों, बेखौ आफा गसाइनिसिम आर'ज गाबबाय। सेरफांगुरि बाजार श'रुमआ क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन।
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।